गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। सेथि खौराङावनो दङ साहित्य एकाडेमिया असमिया आरो बर' लिरगिरिफोरखौ 2025 मायथाइनि बान्थाजों मान होदों। असमिया आरो बर' रावनि सानै लिरगिरिखौ 2025 मायथाइनि थाखाय साहित्य एकाडेमिनि बाल साहित्य पुरस्कार आरो युवा बान्थाजों मान होनाय जादों। बाल साहित्य पुरस्कार थाखोआव सुरेन्द्र महन दासआ गावनि असमिया खामानिनि मोनाहैथाव भागानि थाखाय बान्थाखौ मोननो हादोंमोन। फारसेथिं बिनय कुमार ब्रह्मआ गावनि बर' बिजाब खान्थि बोसोन आरो आखु दानायनि थाखाय बान्था मोननो हादोंमोन। युवा बान्था थाखोनि सिङाव सुप्रकाश भुयाया गावनि असमिया सुंद' सल' बुथुमनाय कुशान नामानि थाखाय बान्था मोननो हायो आरो अमर कुंगुर बर'खौ बिथांनि बर' खन्थाइ जथाइ आं असुरनि थाखाय मान बावनाय जायो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया साब्रैबो देरहागिरिफोरखौ बरायदों आरो बुंदों दि बिसोरनि खामानिया फैगौ जोलैनि लिरगिरिफोरखौ थुलुंगा होगोन। नैथि खौराङावनो दङ 4 बोसोराव 1.2 लाख सोरखारि साख्रि होदों। आसाम सीएमआ सावस्रि बिथिङाव 400 साख्रिनि थिसनथाइखौ गथायदों। आसाम सोरखारा थांनाय 4 बोसोराव 1,20,000नि बांसिन साख्रि होदों। मरिगावआव साख्रिनि केलेंकारियाव 4 सुबुंखौ खानाय जादों। आसाम सोरखारा फोरमायदोंमोन दि बियो थांनाय 4 बोसोराव जाफुंसारै 1,20,359 सोरखारि साख्रि होदों, जाय साख्रि होनाय आरो रायजोआरि सिबिथाइफोरखौ साबसिन खालामनो गावनि गोख्रों रादायखौ दिन्थियो। मोनसे फालिथायारि हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सा 400 सावस्रि आरो फाहामथाय मावख'गिरिफोरनो थिसनलाइ बिलाइ राननानै होयो, जायफोरखौ गुदि थाखोआव सावस्रि सिबिथाइखौ बांहोनो थाखाय गासै आसामाव गुबुन गुबुन जायगायाव बिबान होनाय जागोन। गुन गोनां सावस्रि जोथोन होनाय आरो साख्रि सोरजिनाया जोंनि गुदि थांखि, गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन। बे गोदान थिसनथाइफोरा रायजोनि गासैबो ओनसोलाव फाहामथायनि खाबुखौ रोखा खालामनायाव जोंखौ हेफाजाब होगोन। सोरखारा गावनि जौगालु हाबाफारिफोरखौ दावगाहोनो थाखाय सावस्रि, सोलोंथाय आरो खुंथाय बायदि गोनांथार सेक्टरफोराव थिसननायाव गोसो होदों। थगायनायनि मोनसे सोमोनांथाव जाथायाव आसाम पुलिसआ 7 जुन खालि मरिगावनि जागिरदआव टाटानि फैबाय थानाय सेमिकन्डाक्टर इउनिटजों सोमोन्दो थानाय साख्रि केलेंकारिनि थाखाय सासे फरायसालिमानि बिबुंसारगिरिजों लोगोसे 4 सुबुंखौ हमदोंमोन। पुलिसनि बादिब्ला दायनिगिरिया नगाव आरो मरिगावआव साख्रि नागिरग्राफोरनिफ्राय इउनिटआव नंखाय साख्रि होगोन होनना लाख लाख रां लादोंमोन। लाइमोनफोरखौ थगायनो थाखाय नंखाय ग्रुप बाहायदोंमोन। बे केलेंकारिखौ तरिकुल आहमेदआ दैदेनदोंमोन, जाय कम्पानिनि सासे इन्जिनियार होनना सिनायथि होदोंमोन। मोनसे नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव गुबुन गुबुन जाथायाव 2 एलएलबि फरायसानि गोथै देहा मोनदों। मोननै दुखुनांथाव जाथायाव 2 एलएलबि फरायसाफोरखौ बुधबाराव गुवाहाटीआव गाव गावनि भारा न'आव गोथै देहा मोननाय जादोंमोन। नेशनेल ल' मुलुगसोलोंसालि आरो जुडिशियेल एकाडेमिनि सासे 21 बोसोर बैसोनि थामथि सेमेस्टारनि फरायसाखौ सानजौफुनि 12 रिंगासोआव आमिनगावआव गावनि हस्टेलनि खथायाव फासि नांनानै थानाय हालोदाव नागिरना मोनो। पुलिसआ एलार्ट मोननायनि उनावनो जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सह'खौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरो। मोनसे नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बिनि सिगाङावनो एनआइआरआइएमनि सासे 6थि सेमेस्टारनि एलएलबि फरायसाखौ जयनगरनि गावनि खथायाव फुंनि 3 रिंगासोआव थैनानै थानाय मोनदोंमोन। दिसपुर पुलिसआ बुंदोंमोन दि दासिम जेबो सुइसाइड न'ट मोननाय जायाखैमोनब्लाबो फरायसाखौ फासि नांनाय आरो गावखौ फोथैना लानायनि सन्देह खालामनायबो जादोंमोन। गोथै सह'खौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जादों। बिबानगिरिफोरा मोन्नैबो जाथायाव नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ नगाव खाथियाव डिआरआइआ लख्रा स्किन हारा हमदों। डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्स डिआरआइआ 16 जुन खालि नगावनि बायजोआव थिथाजुरि गामिनि खाथियाव मोनसे सिग्रोमनायनि समाव 2.58 किल'ग्राम गिलिर मानै लख्रा बिगुर आरो 20 लख्रानि हारा जब्द खालामदोंमोन। 2 सन्देह गोनां सुबुंफोरखौ राजा लामायाव हमनाय जादोंमोन। सासेया खाथिनि हाग्रायाव खारखोमा लांनो हादोंमोन।
जब्द खालामजानाय हाग्रानि जिब जुनारनि बाहागोफोरखौ हाग्रानि जिब रैखाथि आयेन 1972 नि सिङाव कटियातली अरन रेन्जनि गथायना होनाय जायो। DRIआ बुंदोंमोन दि बे अपारेशना आयेन बेरेखा हाग्रानि जिब जुनारनि फालांगिखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि बाहागोमोन। जानुवारि 2025 मायथाइनिफ्राय DRI आरो कास्टमआ सा-सानजा ओनसोलाव मोसा आरो लख्रानि बाहागो, मैदेरनि हाथाइ, पानगलिन स्केल आरो गुबुन होबथाजानाय बेसादफोरखौ जब्द खालामदोंमोन। 5 थि खौराङाव दङ मोजां आरो रोखा बिखान्थिनि गेजेरजों बिटिआरआव सा 1337 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होदों। मोजां आरो रोखा थिसनथाइनि फारसे गेदेर नारसिननायाव बिटिआर खुंथायआ मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा CM प्रमद बर'नि दैदेननायाव बुधबाराव सा 1337 फोरोंगिरिफोरखौ थिसनथाइ होदों। थिसननाय बिखान्थिया रोखाथि, गुन, समानथि आरो सैथोथिनि सायाव गोख्रों नोजोर होनानै खुंजादोंमोन। बे फालिथायाव बाहागो लानानै CM बर'आ गोसो होनानै बुंदोंमोन दि बे हाबाफारिया बिटिआर सोरखारनि मोनसे न्याय गोनां आरो बिबान गोनां खान्थि दानायनि खोथा होनायखौ दिन्थियो, जायजों मोनथावना बिनायसाफोरा गावसोरनि रोंग'थिनि सायाव बिथा खालामनानै खाबु मोनो। बे गेदेर बिबांनि थिसनथाइया सोलोंथाइ खोन्दोखौ गोख्रों खालामनाय आरो लाइमोनफोरनि थाखाय साख्रि सोरजिनायनि ओनसोलनि नाजानायाव आरोबाव मोनसे माइल खुन्थिया। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।